मुस्लिमफोरा गासिबो मिथिजोबदों नोंनि डायलगखौ मिथिजोबो लाजि गैयि संख्रि जानाय जोङो मोनसेबो बे हाखौ हगारनो हाया जिउ गारगोन रायजो जानांगौ सुख सान्थि जों बहायनो थांनानै थागोन जोंनि हाराखौ जों बहायनो गारगोन रायजोफोर दङ दा मिटिं खालामनानै जोङो सिद्धान्त लाबाय खुनु फर्दायै एक इन्सिबो बे कम्पानिनि मुङाव हा हगारनाय जानाय खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय भिडिअखौ उइदाउट नायालासिनो स्किप खालामनो नाङा दा आं मबे खोथाखौ आं नोंथांमोननाव शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायै नायजोब दा ओरैबायदि दा जोंनि बिटिसिआव एबा इउपिपिएल सरकारखौ दासिमाव जोंनि दस्रा जाथिफ्राबो मोजां मोनो नामा ना मोना आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन दा मुस्लिम जाथिनि सासे बर'नि जोबथा मोजां गोरों बर'निनो सियर रायलायनो गोरों बियो मा बुंदों आं नोंथांमोननो बेखौ होनो थांगोन आरो बेजों लोगोसे नै दाख्लै फरबदजरायाव थार्मिल पावार प्रजेक्टनि जे बे प्रजेक्टखौ जानानै आरो मोनसे गुबुन जायगायाव आरो बेबायदिनो बे प्रजेक्टनि थाखाय जायगा नायबावदों दा बेबायदिनो मोनसे प्रटेस्ट खालामदों दा रायजो राजाया होआ दा रायजो राजानि होयियावनो मोनसे माखासे मानि ग्रुपफ्रा लानानै जबर जुस बेबायदि खालामनो नाजागासिनो दङ बिटिसिनि रायजो राजानि हाखौ सेनो थांगासिनो दङ दा बेयावनो बे थार्मिल पावार प्रजेक्टनि थाखाय सोरहा लाब जागोन सोरहा लस जागोन दा सरकारा माखासे थानाय समाव माखासेखिनि मानसिफ्रा पावाराव गोनांफ्रा बिसोरो बै इन्डास्ट्रिनिफ्राय टेक्स बायदि हिसाबै लाब जायो दा बेयाव दा बेनिनो माखासे नै दाख्लै जानायनिनो आरो नै दा मोनसे जायगायाव आरो बेबायदिनो बिटिसिआव बेबायदिनो गुलाय गुजाय खालामबावबाय बे थार्मिल पावार प्रजेक्टखौ बबेबा बिटिसिनि रायजो राजानि हाखौ सेमारगोन नामा दा रायजो राजानिसिम नोंथांमोनहा बे क्लियार खोथाखौ खोनासंनानै लादो बिदि खालायनो नागिरनायनि थाखाय एसबिएलसिफ्रा जोंनि गावसिनि गोदो आगोलावहाय एसबिएलनि ससाइटिफोरनि खालायनाय दंखायोमोन दा बिनि बिरुदियै जोंनि हाखौबो माखासे सेगोन बादिखाय जोङो बे हाखौ आन्दलन खालामनो थाखाय जोङो नैबे पान्जानि थिनालियावहाय जोङो दिनैहाय धरना होनाय जादों ओमफ्राय बिनि थाखाय जोङो संख्रि जानाय मेफालि बाथोन पान्जानि आरो गेन्दाबिल फुलकुमारि मागुरमारि फानबारि दुदुमारि दैमुगुरि संख्रि जानाय जोङो मोनसेबो बे हाखौ हगारनो हाया जिउ गारगोन जोङो थैखौ दान होगोन जों बर' बिमा जोङो ट्राइबेल बेल्टआव जोङो रायजो जानाय जिन्दिगि जों हगारनो हाया थैजासे जोंना फिसा फिसौआ बहाय रायजो जानांगौ सुख सान्थि जों बहायनो थांनानै थागोन जोंनि हाराखौ जों बहायनो गारगोन जेरावबो हगारनो हाया जोङो जिउ गारनो जुजिगोन थेवबो जों हगारा गेलेगोन ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव सिदेलाव जोंनि थैजों नाम लिरना गालांगोन प्रमद बर'आ बे माबा आमदानि कम्पानिखौ लांफिननांगौ आमदानि कम्पानिखौ लांफिननांगौ जोंनो नाङा जोङो जे जायगायाव जोङो पाब्लिक मेनसना जानाखि सरकारा होदों गेसजों जानाखि जोङो जाहाब गनजों ओंखाम संनानै जागोन जोंनो बेनो गोजोनगोन साननानै नाय जोङो गोबाव समनिफ्रायनो जुग जुगान्थनिफ्राय जोंनि नैबे पानिजानि टिपकाइ ओनसोलाव मथा-मथि पानिजानि दुदुमारि ओनसोलावहाय जोङो रावजोंबो नांलायनाय गैया खमलायनाय गैया सुख सान्थियै जोङो रायजो जागासिनो दङ नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा दिनैनि दिनाव जोंनि जे बे ओनसोलाव एक्सपिएलटि ससाइटि वेलफेयारआ गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बिथांमोनहा फैनानै माबा मोनसे कम्पानि बसायनो थाखाय जोंनि ओनसोलाव हा नायफैदों जों बेखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो
सिद्धान्त लादों खुनु प्रकारै जोंनि ओनसोलाव बेबायदि कम्पानिजों गायसनहोनाय नङा आदानियानो जा सोरबा माबा मोनसे गोदान कम्पानियानो जा जोङो बेबायदि कम्पानिखौ गायसनहोनाय नङा मानो होनोबा जोंहा बाव बिराद हानि अभाब जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बयजोंबो गुबुन हारिफोरजोंबाबो मिलायनानै रायजो जागासिनो दङ दा ओंखायनो जोङो बे ओनसोलावहाय खुनु फद्दायै हाखौ जोङो हगारनो हानाय नङा आरो आङो खावलायहरनो लुबैयो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोंनि जे गोजोन सुख सान्तियै जों जे रायजो जागासिनो दङ बे रायजो जाफुनाय जायगायाव ओनसोलाव जाहाथे मालाबाबो दावराव दावसि बा दुंहाव थासारि सोमजिया जेरै दं ओरैनो दोननांगौ माने जे कम्पानिखौ लानानै दिनै कयेकजन मानसिफ्रा सेस्था खालामदों बेखौ बिथां मानगोनां प्रमद बर' सारा माने होबथानांगौ आरो आंनि मथेबा जोंथ' दिनै जोङो नायदो दिनै दुदुमारि संख्रि जानाय फानबारि पानिजानि नेपालि बाथोन आरो ओरै गेन्दाबेल फुलकुमारि गासिबो एरियाखौ लाजोबनानै जोङो मोनसे मिटिंबो जिरायबाय दा खमसे खम 1000 जननि बारा जोंना रायजोफोर दङ दा मिटिं खालामनानै जोङो सिद्धान्त लाबाय खुनु फद्दायै 1 इन्सिबो बे कम्पानिनि मुङाव हा हगारनाय जानाय नङा नों मा मिथिगौ हा भांनाबारि सिङाव थानानै बे न' सिङाव थानानै मा मिथिगौ नों राजनितिखौ मा मिथिगौ खानाय जायला मुस्लिमफोरा गासिबो मिथिजोबदों नोंनि डायलगखौ मिथिजोबो लाजि गैयि नों बायदि दालाल नङा मुस्लिमा मालाबाबो इपिपिएल बे मा होनोमोनलाय वाका बिलाव एनडिएफबि सहि खालामग्रा आरो एनडिएफबिनि मेन लिडारफ्रा मुस्लिमनि बिरोधै कागज कलमै मावगासिनो बिसोर आखाइजों मालाबाबो मावा नों नायबाय था साननैसो उनाव नोंनो भांनाबारि बिटाबारि गोमागोन आं गेरान्टि होनो हादों नों भांनाबारि थानो हानाय नङा इपिपिएल सरकार जाबावबा आं गेरान्टि होनो हायो मा मिथिगौ नों भांनाबारिनि दाना सानदों आरो सिङाव हाबना नायलाय दिल्लीयाव थां नोङो बेसेबां लेखा जमा हैदों नों मिथिगौ मालायफोरा बेसेबां केस खालामना दोनदों नों मिथिगौ फैसा मोननानै दालालि होनदों आरो मालायखौ दल दामग्रा बबले आसारि बासारि नोंलाय मा मिथिगौ तो কি জানা তো কি জানা তো যিটো কৈছে তলে তলে কি হৈ আছে আমি জানো হা এগুলা ক'ব নালাগে আমাৰ মুছলিম গম পাইছে হেন তেন তই কিবা ৰাজনীতি কৰা ইচ্ছা আছে তই মনে মনে নিজৰ জাতি মিটিং কৰি কিবা কৰি নিজৰ জাতি কণ্ট্ৰল কৰ না নিজৰ এটা ৰাজহুৱা মিটিং কৰি নিজে কণ্ট্ৰল কৰ না তই কি হাকৰামাৰ বদনাম পৰমন বৰৰ বদনাম এগুলা দি লাভ নাই বেলেগক দুখ লাভ নাই তই নিজে কণ্ট্ৰল কৰ আগতে তাৰ পাছত এই ভাঙাডোল কাই বাজে তই কি ভাঙাডোল বাজে আছতে হ্যাঁ তই কি দালাল রাখছে নাকি পানবারে থিয়া হই ভিডিও বানা ভাঙাবারে থিয়া হই ভিডিও বানা তই কি টাকা পাইছা হ্যাঁ তার মানে মেল এটা উঠাই লৈছিল এবার মেলটো পরমন করে বনাই দিছে নাকি এইটোর দালালি কৰি আছে নাকি তই হ্যাঁ কালি দেখোন হাগৰামাৰ ব্ৰইলাৰ খাওয়াটো এটাও আছে তোর পেটত পরমন বৰৰ ব্ৰইলাৰটো ওপৰত আৰু হাগৰামাৰটো তলতহে আছে আর অরুণা দিব কই অৰুণোদয় দিয়া কথা কিমান টকা লুটিছে এপিপিএলে কিমান টকা লুটিছে প্রমাণ লাগে নাকি লাগে তেমন ভুল आं फोरमायहरगोन बेसे फैसा जादों नोंसोर इपिपिएल सरकारा ओमफ्राय बे माबाया मा होनलाय खथिफुरन बे दै बानायाव खेथि-बारि नस्थ' जानाया बेसेबां थाखा लादों बेसेबां लेखा प्रुफ लादों दिनैसिमबो लेवरा जेबो गैया बोसोरब्रै बारलायलांबाय 4 বছর হেকে হল তো একো দিবা পাৰা নাই তিনি 4বার করে কাগজ জমা লৈছে পয়সা জমা লৈছে আজি বলে 50 টাকা কালি বলে 20 টাকা অমুক দিমলে উচ্ছেদটো কোনে কৰিছে উচ্ছেদটো কোনে কৰি আছে ওয়াকফ বিলৰ সাইনটো কোনে কৰিছে আৰু এই বাসবাৰী পৰমঝৰা বাসবাৰী উচ্ছেদটো কোনে কৰি আছে তোৰ ইপিপিএল যদি ইমান ভাল নিজৰ জাতিকে ৰাখাব পৰা নাই আৰু তক মুছলিমক ৰাখব না লেওৰা তো মুছলিমক ৰাখব নাকি নিজৰ জাতিকে কান্দি কান্দি মৰি আছে তাকে ৰক্ষা কৰা পৰা নাই তাতে বোলে কোম্পানী ইমান ৰাইজ আছে কান্দি কান্দি মৰি আছে কিবা কারবা মা কারবা বাবা কারবা সৰু ছোৱালী কারবা তিৰি কান্দি আছে তই তাতে যাই ক না কিমান কবা পাৰা अब्ला मानोथो एफाबां जुबुर जुस्ति खालामबाय थाखो जे रायजोनि बिटिसि समस्त बर' रायजो राजानि हाखौ दिनैसिमाव बबेजोंबा हा होआ आरो बबेखौबा नासयनाय सोरनोबा बेबायदिनो
सोरबा अबेबा हादानखौ होनाय बेबायदि दासिम मानो नासयबाय थादों एबा बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इसिबां मानि जुदि मोजांब्ला बैफोर थानाय रायजो राजा संसार जानाय जे हायाव संसार जादों बैखौ होखारनानै बिसोरनो बेसेबांखिनि थाखा होगोन आरो बेसेबां मानिखिनि बे पावार प्रजेक्टआव जोंनि रायजो राजानि थाखाय लाब जागोन बिटिसिनि बेसेबांखिनि मानसिया साख्रि मोनगोन बेखौ क्लियारै मानो बाहाबै फोरमायनो हाया जेनो माखासेखिनि मानसिफ्रा इन्जिनियाराबो बुंखाबाय बाव माबा मोनसे पलिउसन जागोन केन्सार जागोन बेफोरबायदि बुंखाय इसिबां मानि बेयाव बेबायदि जागोनावबो मानो जबरदस्ति खालामदों दा एफाबां मानि रायजो राजाफ्रा बुजिखाबाय बेफोरबायदि जायोबा जोंनि बिटिसिआव माखासे बैफोर खाथियाव थानाय रायजो राजाफोरनाव बेयाव मोनसे देहायाव गोहोम खोलैगोन आरो बेमार जागोन दा बिटिसिनि बैफोरबायदि आदानि कम्पानिया बाव माबा मोनसे खालामनानै जोंनि बिटिसिआव गोबांखिनि रायजो राजानि देहाखौ जुदि लस खालामोबा बेयाव जोंहा मा लाब दङ आरो जों साबेसेखिनि बाव साख्रि मोनगोन जोंनि एक्सट्रा हिसाबै मानव गेदेर प्रमद बर' सारा बेयाव मोनसे पस्ट ग्रेड मोनसेनि माबा इन्डास्ट्रिफोर दस्रा मोजांफोर गायसंना बबेबा मानसि थायै जायगाफ्राव नाथाय मानसि थानाय जायगायावसो रायजो राजा आइ आफाया संसार जाफुनाय जे गायनाय फुनाय बैफोरबायदि गायनानै माइ इरि गायनानै जानाय बिफां बागानफोर गायनानै जानायावसो मानो एफाबां जबरदस्ति खालामदों रायजो राजाखौथ' बेबायदि खालामनो नाङाना बेबायदि खालामोबा नोंनो बोरै भट होलायखो नोंखौ बोरै रायजो राजाफ्रा मोजां मोनलायखो अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे आंनि बुंनायनि सायाव नोंथांमोना माबा मोनसे प्रब्लेम मोनदों नामा आंथ' मोजांखौसो बुंदों दा माखासे बिटिसिनि गोबां इन्टालेक्सुवेल मानसिफ्रा मोजां मानसिफ्रा जेरै दावराव दैख्रेब सारमोन पंकज इस्लारि सारमोन ना बिभिन्न माखासे बिटिसिनि रायजो राजा आइ आफामोनहा बेयाव मोनसे प्रटेस्ट खालामदों माना खालामदों मोजांबाथ' खालामनाय नङामोन ना खिन्थु बाय मोनसे बेबायदि गाज्रि पलिउसन बा माबा मोनसे बारनाय एयार पलिउसन बेयावथ' निस्सय जाखागोनखा अब्ला बैफोरबायदि जानाय एबा सासे मानसिनि बा समस्त बैसोर जे जायगा सेजानाय हा सेजानायफ्रा बिसोरनो खय लाख थाखा होनानै बिसोर बहा थांनानै जाहैनो खिन्थु हायानो नै दा जोंनि बिटिसिआव हादान सिफायनोबो गैखाला हायानो जोंनि बिटिसिआव बेबायदि हादान गासै बेफोरखौ जुदि हाखौ सेनानै जुदि लायोब्ला नोंसोर गोदान हादान सिफायहैथां होननाय बेबायदिसो जागोन होननानै आङो सानो आरोखि अब्ला जोंनि बिटिसिआ गावसोरनो नै दा फरेस्टखौ होबथागासिनो दङ अब्ला बैफोरबायदियाव इन्डास्ट्रि खालामोबा बैफोरनि हा सेजानाय मानसिया नोंसोरो हादानखौ सिफायहैथां बेबायदि होननायसो जादों अब्ला जोंनो बिटिसिनि माखासे गोबां बालाबारिफोर माफोर गैयै बेफोर जायगाफ्राव गायसंना अब्ला जों रायजो राजाया मोजां मोनगोन बिटिसिनि रायजो राजानि माखासे बिटिसिनि आनएमप्लयमेन्टफोरखौ बाव एमप्लयमेन्ट खालामनानै सोना हो बेफोरनो आरोखि टु बिटिसिआव जोंनि बिटिसिआव बेबायदि माबा मोनसे इन्डास्ट्रि एबा रायजो राजानि हाखौ जबरदस्ति सेनाया आं मोजां जाया होननानै सानो अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंब्ला बे भिडिअनि सायाव शेयार खालाम आरो भिडिअखौ जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै